मुवा बेसादफोर जोंनि दखना जोंनि बायदिसिना मुवा बेसादफोर बे गासैबो गामसा सेरजा सिफुं बेफोरखौ मुलुगनि मानसिफ्रा मिथिसिगोन बे बर' माहारिनि दोरोङारि मुवा बेसाद आरो जोंनि जि सिनायथि बियो मुलुगाव आगानसे आरोबाव जौगाबावगोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो मोनसे बिबान होलांदों बर'खौ मुलुगाव मिथिजानाय हारि महरै गायसननांगोन। दा बिनिखायनो जोङो जोंनि सरकारनिफ्राय गासै 2 करोड़ रां गारनानै बे गासै 13 मुवा बेसादफोरखौ जोङो रेजिस्टार खालामनो हाबाय। गासै 20 दङ। आर'नाइ, नाफाम, जौ गिसि, जौ गोरान, बेबायदि अनला बायदिसिना दंबावो। दा बेफोरो मास मोनसे मोननैनि गेजेरावनो जागोन। गासै 21टा 21 जोंनि मुवा बेसादफ्रा रेजिस्टार जागोन आरो बेखौ भारतआव बयनिख्रुइ खनसेयावनो एसेबां बुरजा मुवा बेसादफ्रा GI टेग मोननाया जोंनि माहारियानो। बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथावना बाथ्रा। आं दिनैनि बे सानाव बर' माहारिनि गासैबो दैदेनगिरिफोर जागायजेननायनिफ्राय जाय बिथांमोना बर'नि राव थुनलाइ हारिमु, बर'नि सिनायथि, बर'नि थामोनथा, बर'नि हारिमुफोरखौ आसार खान्थिफोरखौ फोथांनानै दोननो नाजाबोदों बिथांमोननो आङो रोजा रोजा साबायखर बावदों। बर'नि रोजा रोजा मुंख्लंफोरनि जि बेसेन बेखौ जोङो लासै लासै मोननो हादों। आङो मिजिंथियो जे जोंनि हारिनि गासैबो सुबुंफ्रा बे फारसे सांग्रां जागोन। मानोना मोनसे हारिया गावनो जुदि सारेन्डार खालामाब्ला बे हारिखौ रावबो फोजोबनो हाया। दिनै बर' हारिया गोसो जानानै मालायजों मन' जायाब्ला जोंखौ रावबो मन'नो हाया। आरो दिनै मुलुगाव बर' माहारिया बेखौ फोरमायनानै होबाय जे जांख्रिखांनायनि गेजेरजों मोनसे हारिया थांनानै थानो हायो। हारि थांना थानाय माने बिनि गासैबो आखुथाय, राव थुनलाइ हारिमु गासैखौबो लानानै थांना थानो हायो। आरो दिनै बर' माहारिया रावनिबो उनाव गैला। बियो मोनसे जौगासार हारि जाबाय आरो जौगासार हारिनि बेनो मोनसे बिदिन्थि। इयुनाव आरोबाव आइ आफा रायजो राजानि मददजों जोंनि हारिनि थाखाय आरो गोख्रों खामानि मावलांगोन। दिनैनि हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंनायनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बर' हारिमु आफादनो रोजा रोजा साबायखर बावो। आरो बे बिथिङाव बे GI रेजिस्ट्रेसननि बेलायाव जोंनि EM रेवरेवा नार्जारी बिथांनि फिसाला आरो जोंनि मोनसे गोख्रों टीम बेवहाय हर सान खामानि मावदोंमोन। आं बिथांमोननोबो रोजा रोजा साबायखर बावो। बिथांमोननि गोबां बिहोमा दङ। प्रफेसार हिमेरे आरो बिनि अनजालि बिसि रश्मि हिमेरे बिथांमोना गिबिनिफ्रायनो बेखौ जोंनो सापर्ट होदों आरो गुबुन गुबुन रायजोफ्रावबो बिथांमोना बे GIनि बेलायाव खामानि मावो आरो जोंनियाव स्पेसियेलि बिथांमोना जोबोद गोसो होनानै खामानि मावदों जोंनि सापर्टखौ मोननानै। आरो बिथांमोननि सापर्टजोंनो बिथांमोननि माखासे टेकनिकेल खामानि मावनायजोंनो जोङो GI रेजिस्ट्रेसनखौ मोननो हादों। आरो बर'नि हारिमुखौ फोथांनानै लाखिनायनि जि जारिमिन बेवहाय बिथांमोननि मुङाबो अरायसम लिरजानानै माखासे राजखान्थि जाहोननि थाखाय बिथांखौ बोख्लायनाय जादों। नैबे इलेक्सनाव UPPL, BJP आरो SGP जोङो खौसेयै NDA हिसाबै जों इलेक्सनखौ गेलेदों। बिथांमोना जोंनि सरकाराव दङमोन GSPआ, नाथाय बावैसो बिथांमोननि MP हिरा सरनिया बिथाङा, नब सरनिया बिथाङा बुंदों जे जोङो UPPLनि एबा बिथांमोननि एलायन्स नङा, सरकारावल' जों दङमोन। दा बिनिखायनो नैबे बिसायख'थियाव जोंहा बिजाथिया देरहानांगौ। जोंनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा 3थि खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार जानांगौ। दा बेवहाय खुनु कमप्रमाइज गैया। बेखौ रायज्लायजोबनानै जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार जों बयबो रायज्लायजोबनानै बे थांखिखौ लानो गोनां जादों। गणेश दास बिथांखौ आङो मोजां मोनो। बिथाङा सासे मोजां मानसि। बिथांमोना गावसिनि बाथ्राखौ सानगोन, जों जोंनि बाथ्राखौ सानगोन।